खुलुमबाय। तारिखआ जाबाय 15 जुलाइ 2024 समबार। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला टाउन साखाथिनि CRPF केम्प साखाथियाव सासे सुबुंखौ बुथारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो बेनि गोथै सहखौ CRPF केम्प साखाथिनि सपन साहानि न'नि बारान्दायाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय कनक रय। सपन साहानि बुंनाय बायदिब्ला कनक रयआ गावसानि न'खराव सोरखौबा कल खालामनानै थांदोंमोन आरो बेयावनो हरखाब गोलैनानै बे जाथाया जादों होननानै बुंदों। नाथाय कनक रयनि न'खरनि मानसिफोरा कनक रयखौ सपन साहाया बुथारदों होननानै अजद दैखांनानै सपन साहाखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसनिसिम खावलायदों। मानोना कनक रयनि देहायाव थै गोजामोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो नायबिजिरखांनानै दायनिगिरिखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै बुंदों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय माटियायाव फोथाराव मोसौ दोस्लायनो थांनाय सासे 60 बोसोर बैसोनि बैसोगोरा आइजोखौ सिनाय मोनै दुथां सुबुङा हमख्रुबनानै जिनाहारि खालामनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय आइजोआ थैथारासै, गोब्राबै जोखोम जादों। बे समाव आइजोखौ फाहामसालियाव फाहामथाय होनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। आइजोनि बुंनाय बायदिब्ला जेब्ला आइजोआ दुब्लिबारियाव मोसौ दोस्लायनो थांदोंमोन अब्लानो सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावखौ हमख्रुबनानै बे जाथायखौ खालामदों आरो बुथारदोंनोबो नाजादोंमोन, नाथाय थैथारासै। गुवाहाटीनि हाथिगाव ओनसोलाव सासे सेंग्राखौ फुंनि समाव फांसे दंफाङाव दौलें लानानै थैना थानायाव मोन्दों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय मेहेर आली आरो बे जाथायखौ मेहेर आलीनि न'खरनि मानसिफ्रा गावसोरनि फिसाज्लाखौ सोरबा बुथारनानै दंफाङाव आलना गालांदों होननानै अजद दैखांनानै पुलिसखौ बे जाथायनि सायाव गोथौवै इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय दाबि खालामदों। कानाडा सावथुननि मुंदांखा एक्ट्रेस अपर्णा पेत्रीआ थांनाय गोलाव समसिम लां केन्सारजों जुजिबोनानै 2 बोसोरनिफ्राय फाहामथाय लाजाबोनानै बेंगालुरुआव जोबथा हां बोबाय। अपर्णा पेत्रीआ थैनाय समाव 57 बोसोर बैसोनिमोन। ओडिशानि मयूरभंजआव धोरोम सिबिग्रा सुबुंफोरखौ लाना थांबाय थानाय गंसे बासआ हरखाब गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 11 सुबुङा जोखोम जादों आरो बे बासआ हायद्राबादनिफ्राय गया फारसे थांगासिनो दंमोन। आमेरिकानि बारग' हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथांखौ बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बिबुंथि लाखिबाय थानाय समाव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय दुथांफोरनि गुलि गावनायाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा थैथारासै। दुथांफोरा उनथिंजायनिफ्राय गुलि गावदों आरो बे जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों आरो बे जाथायनि उनाव बुहुमनि गुबुन गुबुन हादोरनि दैदेनगिरिफोरा बेबायदि जाथाय जानायखौ सोंखारिदों आरो बिसायख'थिनि समाव बेबायदि गुलि गावनायखौ लानानै गोबां सुबुङा दुखुनि फोरमायदों। बङाइगावनि सितागाव गामियाव एक्साइज बिफाना आयेननि बेरेखा जौ लाबोनायनि सायाव अपारेसन खालामदों आरो बे अपारेसनाव भुटान साखाथिनिफ्राय लाबोनाय बियारजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय 3 लाख रांनि जौबो हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिन'द प्रधान। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।